आलाय आलाय बिनानाव फैद' Tanggo ada. Sir, habna hakan na? Yes, come in. Fै दालाय फै फै जिराय फै जागोन सार सार जोङो बिटिसिनि बाहेरनि गफुरनिफ्राय फैनाय जादों सार जोङो सारनि कलेजखौ मोजां होननाय खोनानानै नैबे आंनि बिनानावखौ सासेल' बिनानावखौ एडमिसन होनो फैदों सार अन्नानै नोंथाङा जुदि जायगा दङब्ला आंनि बिनानावखौ एडमिसन होदो सार जागोन दे आं जोबोद मोजां मोनदों जों जोंनिफ्राय बेसेबां हायो नाजासिगोन आरो नोंबो नाजानांगोन Okay sir, sure. आरो माबाफोर उसुबिदा मोनोब्ला नों आंनो खिन्थाफैब्लानो जाबाय औ जागोन बिदिब्ला गोजोननाय थाबाय सार नोंथांनिसिम रोजा रोजानो दे जागोन दे Thank you sir, thank you so much. अके खोनासङालाय आं नोंखौ बे बड'लेण्डनि मुंदांखा कलेजाव ओरैनो एडमिसन खालामनानै होआखै नों कलेजनि मुंखौ लाखिनांगोन आरो जोंनि आइनि आरो आंनि सिमांखौ जाफुंनांगोन बेखौथ' आं मिथिबाय नाथाय आंखौ एथ' गोजान कलेजाव फरायनो दोनहोनानै नों आंखौ खबर लाथाराबा आं मिथिया मास मोनसेयाव नों आंखौ खेबथाम खबर लानो फैथारनांगोन जामिनोबा नोंलाय दहाय सारा मा होन्दों नों खोनाखायाखै होनबा आरो माबाफोर उसुबिदा जायोबा नों सारखौ बुंबानो जाबाय ना आं नोंखौ खबर लाफैबाय थाखागोन ना थ' थांसै नोंनि रुमखौबो रायज्लायना गालांखानोसै आं दिनै जिराय थौ आदा थांसै ओइ बेगा हर बेग नांगौ बेथ' लेडिस बेगसो बेगा हर होनदों आं बेग नांगौ हा नों आंनि गासिबो मानसिफोरखौ बुजिबाय नङासै नायगोन आंबो नोंखौ थै सिखावसारा थां नै जारु नोंनि बेगा Thank you so much. टाउनाव बेरायोब्ला एसे मोजां बेराय टाउनाव गोबां सिखावफोर थायो अ जारु नोंनि मुङा मामोनलाय आंनि मुङा आलायस्रि नों बहा थायो आं बेवहायनो थायो आच्छा दे उनाव लोगो मोनसिगोन La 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 सोरबा सेंग्रा गोसोखाङाखैथ' नों थिगखौनो बुंदों आं दिनै टाउनाव थांनायाव ओरैबायदि हेन्डसाम सेंग्रा लोगो मोनदोंना बिनि रायज्लायनाय फाव फेसन जोबोद मोजांथारमोन मोजांथार ना फाग्लि ओइ फाग्लि आंनि बानायना होदो ना थोद
मोजाङै सिनायथि जायाखै आंनो मोजाङै रायथिलायाखै आरो नोंनो बानायना होनायनि खोथा बुंदों दोन बेफोरखौ साननानै नों खर' साननाङा नों फरायनायाव गोसो हो आंनिसोखा बे सरि दे सरि नांला दे नोंनो लादो ओइ नाथाय सेंग्रानि मुङा मामोनबा मुंखौनो सोंना लानो रोङासै आङो हे फाग्लिसो नों नाथाय गामिया बेना बबाव बेखौबो सोंना लानो रोङासै हे फाग्लिसो नों नामबो मिन्थिया गामिबो मिन्थिया सानबाय थादो नोंहा आंहा उन्दुनोसै आरे लैथो खोनासंलाय लैथो हट गान्थुफ्रा आंहा उन्दुनोसै उन्दु नोङो बेवहायनो बिमा नों ओंखारबोन एसे बाहेराव ओंखारबो थामनो मा जाखो आराम जिरायलाय नों बेहाय हा माथो जाखो हा मोसौफ्रा दोस्लायबायना बिमा दोस्लायबाय नैलै आं नोंखौ हारसिं गोदाव सोराव नुथारबायलै बिमा खामानियाव जोबोद खस्थ' मावनाय नुथारबायलै आं नोंखौ बेखायनो आङो हाबाखौनो खालामसै नामा मा बे बोराय बैसोआव हाबा खालामनो लाजियाबो नोंना खोथा बोरैबा थांबायलै हा जोंहालाय फिसाला गैखाया होमबा गराय जराव फैहैनाया मानसियानो सफैयाखै बेबा मानिगोन ना मानिया सफैनो दानि जुगाव वाट्सएप फेसबुक मबाइलजों बिहामजो लाबोनायखौ आं माब्लाबाबो थैबाबो आं मानिया मानिखायाबा आंनि बायदि सोलिनांगोन बियो आङो बेखायनो नोंनो खोन्थाखाबाय बिमा हौबो नारेंगुरिनि मन मास्टार बिथांनि फिसाजोखौसो आं बिहामजोनि थाखाय थि खालामनाय जाबाय आं मिथियाहाय नों मा खालामदो जागोन दिनैनि गिबि सेसननि गिबि क्लासाव आं नोंसोरखौ बरायनाय थाबाय नोंसोर नोंसिनि आइडेन्टि कार्डआव थानाय गासैबो कलेजनि नेमखान्थिफोरखौ फालिनानै सोलिनो नाजा बुजिबायना दा जोंनि बर' थुनलाइ मुलुगाव गिबि सल'माया जोनोम मोन्दोंमोन इं 1960 मायथाइयाव आरो बे सल'मानि मुङा मा मुं मिथिगौना बेयो जाबाय जुजाइनि अर आरो बेखौ सोर सुजुदोंमोन बर' थुनलाइ मुलुगनि सल'मानि सम्राट एबा राजा बेनो जादों चित्तरन्जन मुसाहारि आलायसि मा फाव बियो नो सर आं जा बुंदों नोंसोर मोजाङै खोनासं आलाय दिनै नोंखौ जोबोद समायना नुदों जाहोना मा नोंखौबो जोबोद मोजां नुदों दे दिनै नंगौ नामा थेंक इउ आलाय नोंसोरनि जायगायाव गोबां समायना सिख्लाफोर दं नामा दंथ' आरो आंबो जोबोद थांनो गोसोलै नोंसोरनि जायगायाव बेरायनो मानो लाङा जानो लांगोनथ' आरो नाथाय नोंखि थांगोन मानो थाङा जानो थांगोनथ' आङो दे जागोन दे एबार बैसागुआव आं नोंखौ जोंनाव लांगोन आलाय फंसे खोथा नों मैया लैथोमानि सिगाङाव माबाफोर बुंदोंमोन नामा जेबो बुङाखैथ' जेबो नङा दे होनब्ला आं थांदिनि एसे इम्पर्टेन्ट खामानि दं लोगोफ्रा नेगासिनो I love you. ओइ लैथो दिनै थांनांला ना गाबोन आंजों ज' थांदो आं हारसिं एथ' बरिं मोनगोन मिथिगौ ना आंबोथ' थांनो गोसो गैयामोन न'खराव माबा फुजा होयोनो मा फुजा न'खरनि फुजा बे फुजायाव गासैबो न'खरनि मानसि थाजोबनांगौनो आंथ' जा थांनो लुबैबायमोन ना नाथाय आदाया मा खामानि ओंखारखोथाय
गाबोनसो फैनो हायोनो आं गाबोनसो थांसै ओइ बैसागुआव एबार जाहोनाव थांनो नांगोन दै औ सियर बैसागुआव नोंसिनाव थांनानै नोंसिनि गामिनि सेंग्राफोरजों थिगसे मोसाहैनांगौ जागोन दे थादो आं थांसै औ दे बाय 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 अरन जों सानैनि गेजेराव जेसेबांखि हेंथा फैया मानो आं नोंनि जेसेबांखि गोजानाव जाया मानो आं नोंखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा आलाय आं नोंनो रादाय होबाय जेसेबांखि था फैया मानो आं नोंखौ माब्लाबाबो बावा आदाया जे जों सानैनि मोजां मोनज्लायनायखौ मिथिब्ला मिथिया मा जागोन आंखौथ' बेवहाय फरायनोसो थिनहरदोंमोन ना मानसि गिदिर खालामनायनि सिमां नुदोंमोन आरो आदाया ओरैनोब्लाबो जाबायदि रागा खराखा बाट बेनो आंखौ जोबोद मोजां मोनो आं नोंखौ नोंस्रा आदानियाव बिगोन ना माबायदि बिगोन नोंलाय बेखौबो खोन्थानांगौ गुमै आं नोंनि बिनानाव गैयाबा थांना थानो हानाय नङा आं नोंनि नोंनानावखौ जोबोद मोजां मोनो जों लैला आरो मजनु बायदिसो थोद खालि फालथुल' खालामो बियो जेनि मा जाखो वाव नोंनाथ' हाबाया थिग जाबाय मा सोरजों अरन बिफाया नोंखौ बिहामजो फसायबाय नंमारगौ औ हाबा मोनजासिगोन माथो जोंहा हाबा मोनजासिगोन सफैबाय आदा औ सफैबाय बा माथो आदाखौ गरासनफ्राय फैनानै हेन्डसामसिनसो नुसिनथारदों मा खबर नोंसोरलाय नानिमोन औ मोजाङानो आदायाथ' हाबाया जेलिजों थिग जाबाय मा आदा नों बेखौ मिथिया नामा मोनथियाथ' आं मिथियाबा सिनिनाव सोंना लाबानो जाबाय आदाया मोजाङै सफैबाय ना औ सफैबाय जोंनाव गाबोन बेरायहै दे जागोन दे थांनोसै बिदिबा आच्छा नोंथाङा आंनि फिसाजोखौ मा मोजां मोननानै बिहामजो महरै गनायनानै लानो सानखो हा नोंथाङालाय हाबानि बाथ्राखौ मा गोदो होननानै साननो गोदो नोंजों आंजों सेंग्रा बैसोआवनो बिबाय लिंलायाखै होमबा नंनायाथ' नंगौ नोंथां अब्लाबो आहा फिसाजोनि हाबानि थाखाय एसे साननो गोनां बाथ्रा दं दा नोंथाङा जेबो बाथ्रा साननांगौ गैया हाबानि खरसा पातिखौ आं गासिबो थाग थियारि खालामनानै लाखाथारबाय ना नोंथाङा आंनि सायाव माबा उसुबिदाफोर दं नामा गैनायाथ' गैया नोंथां नोंथांनि न'खराव आंनि फिसाजोआ बिहामजो महरै फैनो मोनोब्ला बेनिख्रुइ साबसिन मा बाथ्रा थाबावनो गोजोननाय थाबाय नोंथां आंना फिसालाया दिनै सौफैनांगौ बाथ्रा दं नै फिसालाया सौफैबायानो फिसाला नै नोंनि बिहावा दे नोंथां जागोन दे थाथ'लायदो समा सफैग्रोथोंसै थादो फिसा फिसा आं नोंनि हाबाखौ थिग खालामबाय सिख्लाया नायनोबो जोबोद मोजांथार आफा आंनावथ' नोंसोर खेबसे सोंना नायजायोमोन बे खोथाखौ मा आं नोंनाव सोंना नायनांगौ नों फरायसालियाव फरायनायखाय आंनिख्रुइ गोरोंसिन जाबाय ना आफा आं गुबुननो रादाय होबाय आं बेखौ माब्लाबा बावनो हानाय नङा बावनो हानाय नङा बिदिबा नों जोंखौ बावदो नों आंनि फिसाला नङा फिसा मोनब्ला नों आंनि खोथाखौ मानिगौमोन गनायगौमोन नङा आफा आं बेखौ माब्लाबा बावनो हानाय नङा बावनो हानाय नङा बोरैलै सिगां बोरै हगार नोङो फास
लासिनानै थैथानोसै आं नाङा नांगौ जाना हामा हंगार नांगौ जाना नोंबो फिसालाखौ दसेखौनो जिरायनो होआब्ला जिरायनो होनो आफा आं नोंसोर बुंनाय बायदिनो मानिगोन नों बिदि दा खालामसै नोंसिना आलायसिया माला फैगोन जानो माला फैगोनथाय गाबोन फैगोन खोमा बिदा लायनो थांदोंमोन ए बड'लेण्डआवबा मा फरायहैदों माबा एमए ना मा फरायहैदोंनो हाया आंबो मिथिया हनै फैबायबो आयु फाग्लिया बड'लेण्डआव थांनाया मोजां जाबोथारदों आयु माथो मादैमोनबो दंफैजोबोलाय जोंखौ फैगोन होनना नेखादों खोमा आयै, नांगौ फिसा सौफैमारबाय फिसा नै मादैमोन ओइ आंना बिनानावा गरेस्वराव थाहैनानै लेखा गोरों जाना फैबाय नंगौ गामिनि बे एलपि स्कुलाव मेदामसो खालामावसै आङो दे हामथारदों दे ओइ ओंखाम खुलिद्राय ओंखाम खुलिथार जागोन दे, ओंखाम संनोबा ओमफ्राय नोंसोर दासो मादैमोना दहायनो गोबाव जाबाय एसे मोजाङै दङ दा औ मोजाङैनो दं दे रथ' होमबा जिरायथ' आं आथिं आखाइ सुना फैनि थां फिसा थां ओइ आलायस्रि फैमारगोन बिलाय आलायस्रि आयु समायना आयु फै बेवहाय जिरायफै बेवहाय जिरायथ' सिङाव जा गरमसो ओं जागोन दे ओमफ्रायलाय मा खबर नोंहालाय मोजाङानो नोंनालाय आंनाबो मोजां आयु जादोंना जायाखै नों जानायालाय जादों फुङाखैसो गाहा टाउनाव थाना फुंना फैदों नालाय माबालाय माथो ओमफ्राय दिनैसो फैबाय आरो नोङो आं दाखालिनो फैदों खामानियानो सोलाबथाराखै ओमफ्राय मादैमोनालाय माथो खबर मोजाङानो ए माथो समायनासो फैदों ओं आदा फैदों बहा थांनो नागिरदों नै नोंसोरलाय इयाव आलायजों लोगो हमफैदां समायना आं बावदोंसो बे आइखौ आं दिंखिया मैगं खाफाजाबनो लिंदोंमोन आं आइखौ बादा हैनोसै जागोन दे र' माबा आं खिरखा लाना फैनि आदै मादैमोना मोजाङै दंबा मोजाङानो थ'दा थांसै ओमफ्राय नों बे फालिखौ दोनलांनो ना लांफानो दोनलांसै दे दोनलांदो होमबा बेवहायनो आदा नों हायोब्लाथाय अमा बेदर लायना दोनफै समायनाया जोंनावनो ओंखाम जालांथोंसै ओमफ्राय नों आइखौ बेखौ लांना दोनहैनो खोन्था ओमफ्राय आइखौ लोगो मोनासै आं दा खिन्थादो नों दिंखिया मैगं खाहैबाय होननानै थुदो होमबा आयु अनसायसो माथो औ माला फैनाय नोंहालाय दाखालिनो फैदों आङो माथो खबरानो गैथारा फैनानैबो गावहासो खबर लायाखै दा गाबोन थां जोंहानाव बेरायनो जागोन दे थांगोन दे दालाय बहाथो थांनो नागिरदों बे दिंखिया मैगं जानो लुबैनायखाय खानो फैदों जों दे होमबा थांदो दे थां आलाय हा बड'लेण्डआव थानो मोजां न हाब मोजां नङा जायो खथ्थक मोजां थानो सेंग्राफोरलाय दंना गैया सेंग्राफोरखि गैया जायोना एथ' गिदिर टाउन जानानैनो आंबो सासे नायना होदो बाल नोंनोलाय माबायदि सेंग्रा नांगौसै बर' सेंग्रा दे जागोन दे आं रायज्लायनानै होगोन आयु मा जाखो बेवसो नामा गैया गैया ओइ आलासि नोङो नोंनि मोजां मोननायखौ बहा लोगो मोनजेना बेफोरखौ खोन्थाजायो नामा जाम्बि खोन्थादो बाल आयु सान्दुंआ जा गोसा जाबाय थुदो सायख्लुम नागिरनानै जिरायहैनोसै थ' बेवहायनो खोन्थानोसै आङो खोन्था फैदो थुदो जि सान्दुं गोसा बेहायनो जिरायनोसै ना औ बेहायनो जिरायनोसै थ' जिरायदो बेहायनो दे उफ आइहा सान्दुं गोसाथार दे बाल खोन्थादो एथ'बांथ' खोनासंनो लुबैदोंना नोङो बियो बड'लेण्डनि बर' सेंग्रा आं जेब्ला शपिं खालाम थांदोंमोन ना बे समावनो सासे सिखावा फैनानै आंनि बेगखौ सेना लांदोंमोन बे बहानिफ्राय नुजाफैखोथाय बे दाखुफोरजोंना ओरैबायदि बुलायबाय ओमफ्राय आंनो बेगखौ लाबोनानै होफैफिनबाय बै दिननिफ्रायनो आं बेखौ फार्स्ट नुजेनदोंमोन आरो बै दिननिफ्रायनो आं बेखौ मोजां मोनदोंमोन
आरोबाव ओमफ्राय आरोबाव मा थाबावनांगौ बेनोसै थ' थांसै थ' रथा जेनिफार औ दिमान आंहा नोंजों मोनसे खोथा दंमोन मा खोथा आंहाबो नोंनो मोनसे गेदेर बाथ्रा बुंनो दंमोन आंहा अरनजों हाबा जानाया फिक्स जाबायना हा मा जाखो नों आंनि बेस्ट फ्रेन्ड ना नों आंनि हाबायाव फैथारनांगोन गासिबो खामानियाव हेल्प खालामनांगोन नों फैगोन ना ओमफ्राय नों मोनसे खोथा बुंनो नागिरदोंमोन ना मा खोथामोन बियो आंहा दायो सम गैया उनाव रायज्लायगोन दे बाय आदा नों दिनै बहाबा थांगौमोन नामा थांनाया गामिनि सेंग्राफोरनि एसे खामानि दंमोनलै जाराव होमब्लालाय नों आंनो अमा बेदर लाबोनानै होफैदो आं अमा बेदर जानो जा लुबैदों ना अमा बेदर जानो लुगैदों दे जागोन दे आं दा लानानै फैगोन आंना बिनानावा ओरैनो मदथाखा आरोबाव अमा बेदर जानानै एसे थाग्रा जाबावथों गामिनि एल पि स्कुलाव मास्टार मावनांगोन ना जाया माथो आं गामिनि एल पि स्कुलनि मास्टार आंहा कलेजनि प्रफेसार जागोनानोलाय दे नोंसो मा जायो मा मायो आंलाय मा मिथिनो आं बायदि जाम्बा मानसियालाय दे बिनानाव जानो लुबैनायखौ लायना होफै आफा जाथों दे लायगोन दे आयै गाइखेरखौ सेरहैग्रोथां आं साहा फुदुंसै जागोन दे आइ आदा नों आंखौ बेयावहाय लिंहरनानै मानो सिरि सिरि थाखो मा नों जेबो बुंला नामा आदा जों सानैनि हाबाखौ हरखाबैसो थिग खालामनाय जाबाय आइ आफामोना आंबो मिथियामोन आरो आंबो नोंखौ सिरि सिरि हास्थायखुमायोमोन बिनि सायाव आरो आइ आफामोना थिग खालामबाय नों मानो जेबो बुंदिया जेनिफार मानसिनि जिउआव बे सुखु दुखुआ माब्ला लोगो लाफैयो रावबो मिथिया नोंगौथ' आरो जेरै हिन्दी फिल्मफोराव नुयो खोनादों नोंसिनिया हाबायानो जासिगोन बेयावलाय मा लाइन मारबाय थाखो फैदो थांसै हाबा जाखांनायनि उनावलाय मा खालामगोन फैदो थांसै फैदो दे थांदो औ आं थांनोसै होमबा नों बेफोरखौ मा खालामना फैखो फिसा नोंखौ फरायनोसो थोनहरदोंमोन नोंखौ बिदि खालाम थोनहरदों नोंहा लाजिनाय मोनाखिसै नामा दा नोंथ' फरायनाय गथ' एसेबाबो बुजिनांगौमोन ना नोङो आं मिथिगौहाय आंना गोरोन्थि जादों होननानै नाथाय आं अरुणखौ जोबोद मोजां मोनो आरो बिबो आंखौ जोबोद मोजां मोनो
जों सानैजों हाबा जालायगोन होननानै रादाय खालायबाय आं मिथिगौ बियो आंखौ माब्लाबाबो थगायनाय नङा नोंनि मोजां मोननाय सेंग्राया अबिनि आइ बेयो बड'लेण्डनि बर' सेंग्रा आइ बेबो आंखौ जोबोद मोजां मोनो आइ बेयो बेबायदि सेंग्रा नङा आं नोंखौ फरायनोसो थिनहरदोंमोन बेबायदि जानो थिनहरदोंमोन नामा आङो जों सानैनि मोजां मोनज्लायनायाव माब्ला बेबायदि गोरोन्थि जाखो आं हमस्लाबनोनो हायाखिसै आं नोंखौ सेंग्रा गोसोथोनो थिनहरदोंमोन नामा नोंखौ लेखा फरायनोसो थिनहरदोंमोन आङो लाजियाखिसै नोङो बिदि खामानिखौ मावनानै आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा आयै आयै ओरै ओंखारबोलाय ओरै फैलाय सिथा सिथा नों दा फैबाय हामा नांगौ फिसा नांगौ आंनो आलासिखौ लिंहर नों रागाजों नाङा फिसा रागा जोङा आङो आलासिखौल' लिंहर आलायस्रि नै नों दा लिंहरदों नों दा नांगौनो मा जाखो आदा आलायस्रि खोनासं नों आंनि सासेल' बिनानाव आफा थैखांनायनि उनाव आइ आरो आं नोंखौ गोबां खस्थ' खालामनानै फेदेरबोबाय फोलावबोबाय नोंनि सायाव जों गोबां मिजिंबो लाबाय नोङो आं जा बाथ्रा सोंगोन नों खिन्थु फंसेबो नंखाय बाथ्रा बुंनो मोननाय नङा आं दिनै गामियाव बायदिसिना बाथ्रा खोनाबोदों बे बाथ्राया नंगौना नंखाय आदा नों जा बाथ्रा खोनादों बे बाथ्राया थार आदा आं अरनखौ जोबोद मोजां मोनो बिबो आंखौ जोबोद मोजां मोनो बियो खोथा होदों आदा बिनि बिमा बिफाया आंखौ नायफैगोन होननानै आरो आंखौ लाना थांगोन होननानै आं नोंखौ हौवा गोसोसो लेखा फोरोंहरदोंमोन आदा आं अरन नङाबा थांना थानो हानाय नङा मा बाथ्रा बुंदों नोङो मा बाथ्रा बुंदों बेखौ बुंदों मा बाथ्रा बुंदों नोङो मा बाथ्रा बुंदों नोङो नोंखौ लेखा फोरोंथिनानै मानसिसो खालामदों नोङो मा बाथ्रा बुंदों नोङो नोंखौ लेखा फोरोंथिनानै 산지 못하는데
फिसा नों बिनानावखौ बिदि खस्थ' होनांला आफा मानसिया बेबायदि दाय गोरोन्थिया मावखायो फिसा बिनानावखौ नों बिदि दाख्लामा आफा बे नोंनि बिनानाव सासेल' आफा नों बिनानावखौ अनदो हनै नोंनि बिनानावा बेसे खस्थ' जादों नों बेखौ अनदो आफा थैयो बेखौ बे आंनि बिनानाव नङा बे आंनि बाथ्राखौनो एसेबो सानासै बिनि थाखायनो आं दिनै गामियावबो ओंखारनो हाला नुवाखै नोङो गामिनि मानसिफ्रा जोंनि न'खरनि सोमोन्दै मा होननानै रायलायबाय थायो नों खोनायाखै आंहा गथ' गैया आं लाजिनाय मोनबाय जाय बिनानावखौ आङो गावनि जिउनिफ्रायबो बांसिन अनोमोन बे बिनानावा दिनै आंनि एसेबो खोथा सानासै नों बिदि दा बुं फिसा नों बिदि बुङोबा सोरनि अननायाव थांनानै थानो माबोरै थैथों बियो थैनो बिखौ आइ नों बिनि बाथ्रा जेबो दासान थैथों बियो थैथों फिसा हिन्जाव आलायस्रि आयै फिसा आंखौ थैनो आयै आं थांनानै थानो गोसो गैया थौ फिसा थौ गावनि गोरोन्थिनि थाखायनो बेबायदि खस्थ' मोननांबाय आयै आयै फिसा बोरो आयै उन्दुदो आइसोना आयै मा आलायस्रि ओंखारनो मानो हस्पिटालाव लांनि आङो हासपातालाव लांना मा खालामहैनांगौ जाखो बिनि उदैयाव थानाय गेसाव बेसादफोरखौ गारहैनो नागिरदों आङो हासपातालाव लांबा जोंहा दाय जायाथ' बिनि मोजां मोननाय सेंग्रानि बिमा बिफाया फैनानै केस होबा मा जानांगौ मा केस होनो बेसोर फैग्राफ्रा मा लांखाव फैनानै खबर लाफैसिगौमोन मानो खबर लाफैयाखै बिसोर फैग्रा मानसि नामा दिनै बिनि थाखायनो मान सनमाना सेस थांजोब्बाय गामियावबो ओंखारनो हाला बे उदै गिदिर गिदिर लानानै गामियाव बेरायहैबा आंहा लाजिनाय गैया आंहा मान सनमान गैया नामा आं गथ'खौबो बुदोनगोन लेंहर बाबार ओंखारनो मा आदा थ' माबा थांनांगौ डाक्टारनाव नोंनि उदैयाव थानाय गेसावफोरखौ डाक्टारनाव लांना गारहैनो नागिरदों नङा आदा आरो आं बे खामानिखौ माब्लाबाबो मावनो हानाय नङा नों गारगोन बेखौल' बुंदों नों थांना थाङा आंजों आं नोंखौ खुलुमो आदा आं बे खामानिखौ माब्लाबाबो मावनो हानाय नङा
Salah? Maaf udah dengar? Hah? Karena neng bung. Maaf udah dengar? Karena dengar? Udah. Cocok gini. Cocok dengan udah kudu nih. Maaf udah dengar? Karena dengar? Oh, aku tuh sekolah udah begini. Agnes anak mereka sudah berubah sampai membalikkanlah dia. Masuk macam sebagai. Dia di sana ikut saya pilih kalau sebagai. Alaisyah, sampai dah. Neng biar seserinan dong. Anakku buha nangis ke? Kau nuat hang situ. Zabai. Nuat tu deh. Sampai dah tang. Ada yang aku tak dengar dong. Nggak, Alai, bebaidi pun hama. Tu deh nuat hang situ. Sini macam bebaidi. Siro mero salam lah hazai nama. Aku sampai dah tang. Ada yang aku tak dengar. Jangan tanggung tu. Aku sampai dah tang. Jangan nagan. Tuh, sekat. Jangan tang. Video, jangan nagan. Tang aku harus tang. Sampai dah ada yang aku tak. Wah, hama bebaidi pun. Tuh. Jirai deh. Neng जेबो सिन्था खालामनाङा जि जाबाय थादो sampai dah orang aku bebaidi खालामगोन होननानै आं सिमाङावबो सानफेराखैमोन बेखौ आं थार गोसोजों मोजां मोनोमोन बेबो आंखौ थार गोसोजों मोजां मोनोमोन जाबाय सिरि थादो बियो आंखौ समाय होदोंमोन बियो गावनि बिमा बिफाखौ लांनानै आंखौ नायनानै लांफैगोन होननानै आं बिनि गामिखौबो आरो बहा थायो बेखौ सोंना लानो रोङाखिसै बेखौ नागिरनानै आं बहा मोननो बिनि गथ'आ आंनि गोरबोआव दं होननानै मिथिनानै आदाया आंखौ न'निफ्राय होखारहरबाय बियो आंखौ आरो माब्लाबाबो न'आव थांफिननो होनाय नङा आदाया आंखौ सिखा लानानै दान्दा होसोदों आं फैनो मोनगोन जोबोद मोजां हामा नाथाय बे आंनि गोरबोनि गथ'खौ आं आंनि आखाइजों फोजोबस्रांनो हानाय नङा समायना जागोन दे नोङो जेबो सिन्था खालामनाङा ओइ समायना आदा फैदों नों न' सिङाव थां आलासिया दंफैयो नामा गैया आदा थगायनाङा गामिनि मानसिफ्रा खोन्थाखादों नोंसिनाव दंफैयो होननानै मानो थगायदों गैया आदा आलासि माबा ओंखारबा आं न' सिङाव थांना लायनांगौबा नोंखौ जोथारथारगोन आं मिथिबाय माबा ओंखारबा नोंखौ आं बे गामिनिफ्राय गोजानाव थांनो होन्दोंमोन ना नों आरो बावसो थांबावदों होथारसैबो नोंबाबो आंलाय थांलाय नोंखौ होनखादोंमोन ना दाबो थांखो नोङो
खोनासं समायना आंहा नोंनि सायाव अननाय दं आरो नोंबो जुदि आंनि सायाव अननाय दंब्ला बेखौ जायगा दाहो आरो मानो खारबाखै नोङो थांनो थाखाय बिलाय माबाफोर खारगोन ना खारा आंलाय आं आलायस्रिखौ बिदि जागोन होननानै सानथाराखैमोनलै नोंगौथ' आंबोथ' बिदि सानाखैमोन ना बिदाया जिबायदि खोथा बुंदोंमोन ना मास्टार जागोन गथ'फोरखौ फोरोंनानै गियान होगोन माबा हरै सहराव थांनानै माबा गेसाव बेसादसो लाना फैबाय आंनि बिनानावबा बेखौ ना दानस'ना गारगौमोन आं दुखुनि समा आं मा पाप मावदोंमोन आंखौ मानो आलायस्राय खालाम मोजां मोननाया जुदि गोरोन्थिमोनबा नों मानो सोरजिनाय आंखौ मानो बिदि दुखु होखो आं मा गोरोन्थि मावदोंमोन आंखौ मानो बिदि गेलेहोखो बे गथ'खौ लानानै बहा थांगोन सोर गनायगोन आंखौ मा सिनायथि होगोन आं माबोरै बुंबावगोन आं अरन फिसा जि जाबाय जानानै थांबाय नों बेखौनो हाबा लाबाय दा नों संसारखौ बेजोंनो जालांदो दे थ' उन्दुहैदो आयै थां नों ओरै थां नों जेबो सिन्था खालामनाङा आं थांगासिनो दं दे फिसा थांदो नोंसोर उन्दुयै थांदो जों क्लाबनि मिटिंखौ थाबैनो लिंनांसिगोनलै औलै लिंनांसिगौमोन क्लाबखौ डेभेलप खालामनायनि खोथा दंलै मिटिंखौ थाब लाहोनोसै नों दाबो थाङाखै बिनिफ्राय थांगोन ना थाङालै बियो थांगोन ना थाङा गना बोरोब्रा थांगोन ना थाङा नोङो थांगोन ना थाङा नोङो हामालै हामा बुनाङा र'लै बुनाङालै र' गावनि बिनानावखौ बुयो नामा र' बुनालै फै बुनालै फै हामालै हामा मोना हामालै हामा थांगोन ना थाङा नोंनिफ्राय थौ न'आव थौ
जाबाय जिउआव नोंनि थाखाय नोंनि आंनि मिजिं सिमांनिफ्राय बोहैलांनाय संसार लैथो सौग्राव सौसि लामा थुंगेसियो माब्ला गिदिंफिनगोन सुखुआ अराय सम सम दानायजों माब्ला गिदिंफिनगोन सुखुआ हांखुर जायो जों अराय सम सम दानायजों सोर मोनथिमोनो सोरनि जिउआ बबे दिङाजों माबोला दै बोहैलाङो जोबलांबाय देहा मेलेमांनि रानफिन जोबलांबाय स्लाबै समनि दाहार बुफायलांबाय थेर बेथेर अनागारियो बावनो आंनि साननाय मोनबायल' जिउआव सुबुंनि नायख्लेंनाय
हाब सोर गथ'लै बेला आयै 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 हा सोरनि फाव जाखो बेलाय आयै आयै एफा गोरलै गथ' ओइ सोरबाफोर दं नामा सोरनि जाखो बे गथ'आ ओइ सोरबाफोर दं नामा आयै आयै माबादि जाखो अन्थाव बाथाव गथ' औ औ औ बाब आहा रखिबाय नोंदां औ औ मा जाखो बेलाय बबेनि गथ' जाखो बेलाय हाबा मोननानै लाना फैखो नोंलाय सोरबा सिख्लाखौसो हाबा खालामनानै दोननानै बे गथ'खौ लानानै फैदों नामा बिदि नोंलाय नङालै बिदि नङा फाग्ला बोराय ओइ बुरि आंनि खोथाखौ खोनासंलै मा खोनासंनो खोनासङा आङो नोंनिनो गथ' जाखाथारगोन बियो खोनासंलाय एसे आङो जेब्ला थेला नारबोबाय थायो दैमा जिं जिंनो बे गथ'खौ गोजावबोनाय मोनो खाथियाव नायबाय आङो रावबो गैया बेनिखायनो लाना फैदों नङा नङा नंथारा बियो दैयाव मोनबोदोंब्लाथ' बुहुदसो जागोन बियो जानला मोनला खोथाखौ मानो बिदि बुङोब्रा माथो जाखो बेलाय नोंथारगौ दालाय आंलाय बेखौ बहा दोनहैनांगौ आं मा मिथिगौ जेराव मोन्दों बहाय लांनानै दोनहैफिन नाङा बहायनो थाथों आं बे गथ'खौ सोनो होआ बे गथ'खौ सोनो होआ बुरि सोनो मोना माबा मोनसे जायोब्लाथाय आं हयले मिथिखानाय नङा गथ' सासे थाखालायनानै मा मा गोसोखांदों बियो नों बबाव थांनो ओंखारदों खामानि मावनो थांनो नागिरदां आरो बे गथ'खौ मा खालामनो सानदों माबा आरो गावखौ मोननाय जायगायाव लांनानै दोनहैफिन थां दा आंबो बहाय नागिरना मोननांगौ जाखो सोरनो हैनांगौ जाखो आंलाय आं मा मिथिगौ हा नोंनो नायथ'दों ना जात्रा आंनो बेबायदि बिबानखौ दाहोथार मोदायना बुहुर आं बेबायदि गथ'खौ नायनो हाया आं सोरनाव दोनहैनांगौ जाखो दा नोंनिसो फिसा नामा मा जातनि हिनजावलै आयै आंखौसो जात नुबाय नोङो हा नोंनि फिसा ना मा बेलाय बेरे फुंजानो खुजाथ्रा बुंदों मा खुजाथ्रा जाबायसै आं नायनो हाया नै आयै मा जालांगारखोहाय बियो आयै नै र' गथ'आ गाबावबायसो बोराय माबा फैद' दानो गारहरगोनसो आङो बोराय माबा लांफैद' फैथारनाहां मा जालाबायदों बे आइ गथ' आयै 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 औ औ बे फाग्लि बुरिया बबाव थाङोब्रा गथ'खौ दोननानै गाबनायबो मिथिया उखैनायबो मिथिया हा बबाव थांखोब्रा बेलाय फाग्लि बुरियालाय गथ'खौ गारनानै गोदाव सोरावलाय आंनि सना माइनाव आंनि सना माइनाव औ औ औ दागाब न सना माइनाव न दुदु न औ बबाव थांना थायो फालाय गथ' बुरखायनांगौ गाबनायखौ मिथिया आं मिथिया बेफोर आंनि खामानि नङा गाबागाव खांनो होननानै लाबोदों खां बावहाय आं आखाइ होआ माबायदि हिनजाव जागोनलै बेलाय औ आइ हाबाब माबादि जागोन बेलाय
बबेहाय मा लाबोनानै बुदना मोदाय बबेनिफ्राय लाना फैखो गथ'खौ बाहाय खोनासंनो हाया खामानि मावनायाव डिस्टार्ब सिरि था होनदों पापि आइदै पापि आइदै Dakap, dakap. Ayong, foto ko ayong burdenggar panjaya. Foto kablay ang bay hunay. Lakia le ayong. Kabay nay. Kabay, upay gya ayong. De. Aw. नानी मा थजा सानैजों स्कुलाव थांनि आं थाङा आइया रायगोन गामिनि गथ'फोरानो स्कुलाव थाङो नोंल' थाङा आइया आंखौ बुयोबा दिनै आइ गैया न'आव जोंहा सानैजों खारखुमा लांगोन र' होमबा आङो खामानिफोरखौ नायनानै फैनि दे खामानिफोरा जोब्बाय आं गस्ला गाननानै फैनि दे बे लेखाखौ ला थुदो ओइ र' थाथ'लाय आब' नों थांदो आइया रायगोन नोंखौ आं स्कुलाव थांनाङा होननायखौ मानो स्कुलाव थांनो ओंखारदों नोंलाय खोथाखौ खोनासङा नोङो खोथाखौ खोनासङा हा खोथाखौ खोनासङा नोङो ओइ फुट नै थै नोङो आरो बे सासेया बेनो बियो लिंबोग्राया लोक्षि सारा जादों बियो बोरो र' हैबावथारनां र' मासिमोन जादों बे गथ'आ खोथाखौनो बुंबाबो खोनासंथारा बियो दिनै बेखौनो नागारथाराहां गथ'खौ खोथा खोनासङैखौ दिनै थिग खालामथारनां ओइ फुट मा न' सिङाव हाबना थादों बियो गुरु मा खामानिया जामारखो मा न' सिङाव हाबना थादों बियो थै नोङो फुट नै नोंखौ नागारथारां नै बे न'आव सिखादों नोङो न' सिङावसो हाबना थादों नोङो मानसिनि आखला बेबायदि जायो मा न' सिङाव हाबना थादों नोंलाय मा आंखौ बुनो नाङा मा न'आवसो हाबना थादों नोङो मानसिनि आखला बेबायदि जायो आं होनदोंना बे न'आव दोननो नाङा बे गथ'खौ होननानै हौवा बुनानै जाया आंहाबा हौवानि खामानि मावनानै जानांगौ आरो हौवा बुनानै जाग्रासो होनदों नोङो गावनि फिसाजो बायदि बेखौसो दाव होनगोन बे फिसाजो सासेयाबो बिनि थाखायनो लाइन मोनबाय मोजांबासो मोजां नङाबा गथ' बोरायबाबो गनाय नङा बाहाय Dakap ai ang dong Hei anan gosai ang nipsa tiani faksi on ang dong ai sinta kalain nanga
फिसाया नों थाबै सना नों बहा दङ फिसा नों बहा दङ खोनासं बियाय आरो जामाइजो आं जोबोद दुखु मोनबाय दिनैसिम 10 बोसोर जालांबाय आंनि फिसाजोआ हाबा जानाया नाथाय दिनैसिम आंनि फिसाजोआ सुख शान्ति गैया बेखायनो आं आंनि फिसाजोखौ लांनो आं दिनै फैदों आं नोंथांखौ खुलुमो बियाय आंखौ सम हो बुजायनो थाखाय नोंथाङा नोंथांनि फिसाजोखौ न'खराव लांफिनोब्ला आं बे गामियाव बे आंनि महर मुस्रिखौ मोखांखौ माबोरै खोन्थानो आंहाबो सनमान दं बियाय र' साननैसो सम होथ'दो दा फिसालायाबो न'आव गैया ना गोदोफोरसो गोसथोनाय दंमोन नामा नों बेफोरखौ मा बुंलाबायदों हाबा जानानै संसार जानायखौ गोरलै सानदों बियो फैथोंनो बियो आफा जि जालाङो जालांथोंसै आं दायो बिसोरनि न'खरनि बिहामजो जाबाय आं दायो बिसोरखौ नागारनानै थांनो हाया आफा हाबा जाखांनायनि उनाव हिन्जावफोरनि संसारा मानो बिदि आफा गाव गावनि न'आव मानो थांना थाहैनो हाया आफा मानो बिदि थैनायनि सिगां नोङो नोंसोरनि न'आव थैनो हो आफा जाबाय फिसा जाबाय बियाय आरो जामाइजो आं आंनि फिसाजोनि दुखुखौ सहायनो हालिया नोंसोर जा खालामो गोख्रैनो खालामदो आं थांनोसै थादो फिसा बिहामजो नों दुखु दा खालाम फै फिसा फै नोंहा थैयाखै फै नों बेफोरखौ जेबो दुखु दा खालाम बिहामजो फिसा फै थौ बिहामजो न' सिङाव थौ प्रिया आइ ओंखारबोलाय सफैबाय बाबा औ सफैबाय मा लाबोदों गस्ला गोदान लाबोदों गाननायलाय आंनि खुन्दुङा बोरो आं खुन्दुं बिहरनाया हा माला खुन्दुं बिहरा नोंलाय मानो बिहराखै जाखो दहाय थांबानो ओंखारलांबानो बुंहरदोंमोन ना आङो आंलाय माथो खोनायाखैलाय खोनाखागोन नोंलाय बोरो माबायदि गस्ला बियो फिसाजो गिदिरनोबा होफैनांगौ ना मानांगौ जेबो मिथिया बेनोबा आरो गोदान होफैगोन सम होना आंखौ एसे मा सम नांगौ नोंनोलाय बेबादिनो जागोन होननानै मोनथिखाथारगौ आङो सोर बुहुराबा जोनोम होनानै गालांखो दा आंनि न'आव साफि बायनाय बुहुदसो बियो बुहुद नङाब्ला माथो बेलाय मा बाथ्रा बुंदोंलाय मा बुङा आंनि मोननांगौ खुन्दुंखौ लाबोना होफैयाब्ला जागोनसो हले गान आइ बाबा आंनो बे गस्लाखौ नाङा आइया माखौ बिदों बेखौ लाबोनानै होफै गान आइ न' आं उनाव लाबोना होफैगोन आंनो गोदान नाङा बाबा आंनो नोंसोरखौल' नांगौ नाङा फिसा गाननाय दे थां फिसा थां माबायदि हिन्जाव जागोनब्रा बिलाय आं बिखौ दिनै जेरैखि जाया बरायनानैबाबो गावनि खालामनानै लाथारगोन
मा जाखो मानो बादावदों नोङो आं लाजिनायसो मोनबाय गावनि हौवा थाखानानैबो हौवा गैयै बायदि आं सानफ्रोमबो हारसिं हारसिं उन्दुनो हायाथ' सानफ्रोमबो आं हारसिं उन्दुयो आं हारसिं उन्दुनो हाया बेबायदि जेनेबार प्लिज नों बुजिनो नाजा बुंलाय नों मा बुंनो नागिरदों प्लिज जेनेबार नों बुजिनो नाजादो आंहा बेफोराव एसेबो इन्ट्रेस्ट गैया बहा थांनो नागिरदों नोङो आयौ नानि नों मानो इसेबां गेले गेले दै थिखोयो उदै सायो थ' जोंहा सानैजों ओंखाम जाहैनोसै
आगै नोंखौ मानो आइया अना जानो आं मिथिया दे जोंहा सानैजों न'नि खामानिखौ मावना दोनजोबनि आइ फैयैनि सिगां थौ नानि नै आं माइरंखौ सुनानै लाबोबाय आइया दानो फैखाया जोंहा सानैजों न'नि खामानिखौ मावना दोनजोबगोन न दाना मा जाबावनांगौ आइया रायफैसिगोन ना दिनै आं दाबो गोरानजों गिसिजों होजाबनायखायसो बेबायदि नांदों नंगौ बाजै दावखोदों आगै आं नोंखौ लोंनायखौ बारा नुखाया नङामोन आंलायनो जौ फाग्लि नै बे थलिया बे बाजै थलिया ना बाजै नोंना न'आ मोनबायलै मोनबाय आगै मोनबाय थां बाजै थांदो मोनबाय थांदो नोंहा थांदो थां आगै थां सना थां नोंखौ लोगो मोननानै थिग जाबाय थांदो बाय बाजै मोजां नालाय बिफा बिसिया गावनो हाथाय सालि सालि जौ लोंबायग्रा आं सोलायनो जौ फाग्लि बिफा बिसिनो सोर खिन्थाखो हौवाफोरजों जौ लोंफाग्रा थालि जाना आयै फैबायना सोरखौ आइ होनदों नोंलाय हाखुवा गागोन सिरि था नोंखौ आं आगोलाव आइ होननाङा होनबाय थादोंना मा आइ होनबाय थादों नोंलाय हा आइ थौदाय थौ जोंहा ओंखाम जायदिनो थौ जारायाव नोंसोर जाखांबाय ओंखामखौ दै लायदाय दै लायदो दे लाबोदो आंखौ सोर जौ फाग्लि होनदों बे गावनो जौ फाग्लि लाजिया फाजिया हाथाय सालायाव हौवाफोरजों जौ लोंफाग्रा जौ फेग्रा आं सोलायनि जौ फाग्लि दिनैसो बे हाबावनि साराखौ माबायाव दै सानायाव आंखौ बुंनांगौनो लाजि गैया केरासिन मोनामजोबथारनाय ओंखामखौ नों संदों सङाखै होमबा बेनिनो फाव जाथारगोन बे बुहुदनिनो फाव जागोन नोंखौ इसेबां माइरं आद्रि खालामजोबथारबाय आंनि माइरंखौ इसेबां आद्रि खालामदों नोङो बोरो बे सालिया आंनि माइरंखौ केरासिनजों संनानै नस्थ' खालामदों ओंखामखौनो बिदि सङो ओंखामखौ बिदि सङो बेबायदि सङा जाबा मा जादों नोंहालाय सालि साला आं गैयै समाव बे गथ'खौ बबाय थाग्रा नोङो माबेबायदिखौ मा होनदों नोंलाय नोंनि फिसानि ओंखाम संनो नायनायसाय केरासिनजों संना होनानै माइरङा बेसेबां हाल लस जादों पापि सुवाखौ लोंनायाव फैनानै सालि आरामी पापि बे पापि फिसाजो मोजांनि थाखाय आंखौ दिनै आखाइ होबाय नोङो सालाखौ बे गथ'खौ दिनै आखाइ सालिखौ पापि गथ'नि थाखायनो आंखौ बेबायदि खालामबाय बे गथ'खौ होथारदों आं पापिखौ बे मोदाय बुहुद गथ'नि थाखायनो आंखौ दिनै आखाइ होबाय दखाना बन्द खालाम नोंसोरखौ बुजोबगोन आङो
죽고 부족하라고 지금 아유 아니야 마는 분이 뭐해라 이리 थांगोन मा थां खारा फारा मुगै सुगै मानो फैलाबायदों बहायलाय माबार थां ए फाग्लिया मेथाइखौ लानानैसो खारबाय हनै हनै फाग्लि फुबाथाय बेबायदिनो रथ' फिसाला आं बेफोरखौ मा खोनानो मोन्दों आरो मा भाव बिफोरो एसेबां बोसोर जाबाय नोंसोरो दिनैसिम नोङो गावनि बिसिजों मोजां गाज्रि मानो सावराया मानो रायलाया जाहोना मा जामारदों गामिनि मानसिफ्रा जोंखौ साहा खोला सानजा सोनाब गासैबो मिनिदों नोंनि थाखायनो जोंहा जेबो सनमान गैला ओरैनिफ्राय फंसे हरैनिफ्राय फंसे सोरनि खोथाखौ खोनासंबावनो आरो बहा थांनो ओंखारदों आं माबा मोनसे बाथ्रा बुंदों खोनासङा नामा नों माबायदि गथ' जोनोम होखोब्रा आंलाय दाहार मासिनि जाबाय बिहामजो थांना थासान्दियाव दुखु सुखुनि गेजेरजों थांना थानो गोनां जायो लाजिनायखौ लाखुमानानै थानो गोनां जायो होख्रामनानै गाबनो हाया बिहामजो मानसिफोरा मिनिगोन जिखियानो जाया मानो बे आंनि फिसालाखौ नोङो खायदा कौशलजों बरायनानैबाबो मोजाङै बुजायनानै मोजांल' खालामनो नाजादो बिहामजो नों आरो बिमा लाना थांदो थां फै बिहामजो फै माथो बेलाय आइ आलासिसो आयै सानजौ आलायस्रि नों बेवहायसो दं आइ सना आयै आं नोंखौ नागिरबोदों आइ सना आं नोंखौ न'आव लांफैदों आइ सना आयै फिसा नोंखौ माजों
न'आव दांनाय आंखौ बिमाखौ बिदि होननो हामा आइ सना नों हौवाजों होखारजादों आं नोंखौ लांनो फैदों आइ सना आलायसे फैदो आइ सना न'आव फैदो आइ न'आव थांसै सना फैदो आयै नों मानो गाबदों आयै नों माखौ गाबबाय थादों प्रबेन फिसा नों आंखौ बिमा होननानै सानोबा आंनि फिसा आलायसिखौ लायना होफैफिनदो नों आफा आं दिनै बेखौ लोगो मोनदोंमोन लामायाव जनानै गाज्रि जाबाय थादोंमोन आंखौबो गाज्रि होनदों आंखौबो सिनायाखै आफा आयै आंबो खोनादों आंनि बिनानाव आलायस्रिया फाग्लि जानानै दं होननानै आं सिरि नागिरखुमागासिनो दङ आं नागिरो मानसिखौनो लोगोखौनो मोना बबाव थायोथाय आं नोंनो खोथा होदों आयै आं बेखौ नागिरनानै लाबोगोन आरो आङो आंनि बिनानावखौ सिगांनि बायदि आं मोजां खालामफिनथारगोन आयै नों जेबो सिन्था खालामनाङा आयै नोंनि खाफालानो बिदिनो जाबाय जोंहाबो जारौनो फुजानि गस्ला बायनांगौमोनहाय लाबोनायाथ' लाबोनांसिगौमोनलै फिसा फ्रियानोबो लाबोखानोसै नामा आरो बेनो रायखांबाथाय बे गथ'नोल' रायखांदेरबाय थायो हा मानो नांगौ जाखो बेनोलाय गस्ला पेन हा बेबो नोंनिनो फिसा नङा होमबा आंनि फिसा नङा बियो ना नोंनिसो हाग्रानि फिसा नामादिलाय हाट नों सानफ्रामबो बेदनोलै बे गथ'नि खोथा बुंबाथाय नोंहा मा जायो नोंहालाय नोंहा आं लाबोनायखायसो लाबोनाय नोङो नङाबा बुरनानै थागौमोन नोङो लासिंसिं बोराय गादादा आं लानायखायसो लानाय नोंखौबो नङाबा गामियाव बोराय गादादा होफायनानै थागौमोन लाजिया दमसिसि बरफसिसि हिनजावानोसो नोंलाय नोङो लासिंसिं लायनो मोजांथार फक गोसोनि सिंसि देबहोनाय नङा नोमाखौ जोंफैदों नोम्फा होन नोङो नोम्फा होन नोमा लासिंबो रोङा बियो मालायनियाव मोखां साफिना थाफैनानै आंनि खाफाला मा जाखो हौवा थानानैबो हौवा गैयै बायदि गामियावनो ओंखारनो हायै जाबाय आङो जेनिफार मानो फैदों नोंसोरो आंनि गथ'आ गाइखेर जादों साला खादो ना आंनि गथ'आ गाइखेर जादों होनदों
दे जाजाय दे जानानै माबारै स्कुलाव थांनांगौ आयै आगैनोबो ओंखाम होदो होथ'वा बेनो बे खामानियानो जोबाखै आरो स्कुलाव थांनाङा मानाङा मानो ओंखाम होनांगौ बेनो दालाय आरो मा गल'नानै थांखा गैला दे जाजाय दे जानानै माबारै स्कुलाव थांनांगौ नों आंखौ बुथारनो नागिरदों ना आंनो नोंखौ बुथारगोन मा जाखो नों दाफै नों खाथियाव दाफै नों मोदायसो दाफै मा जाखो मादै मा जाखो बे गथ'आ आंखौ गोदोना सेथेनानै बुथारनो नागिरदोंमोन मा जामारदों नों मा जामारदों सिमाङाव आंखौ बे गथ'आ गोदोना सेथेनानै बुथारनो नागिरदोंमोन सानजौफुनि सिमां नुनाया जाफुङोहाय आंबो बै गथ'खौ गिनायसो मोनोहाय बुहुद मासो खोमा बे गथ'आ थां नों आंनि खाथियाव दाफै बे फाग्लिया आंनि दखाननि मालखौ सानफ्रामबो खावबाय थायो होसोनो बुनांगौ मा बेखौ दा बियो आंनि बिनानावसो आं खुलुमदों अन्नानै आंनि बिनानावखौ बुनाङा प्लिज बुनाङा आगै नों आंखौ सिनायाखै आगै र' थांसै थौ आगैखौ थौ आगै न'आव थांसै थौ नों गावनि बिदाखौ सिनायाखै थौ आगै न'आव थांसै थौ दा थौ आगै न'आव थांसै थौ दे थौ आइया थैगोन थौना आइया थैगोन थौना नों गैयाबा न'आव थांसै थौ दे थांसै थौ आगै थौ न'आव थांसै थौ न'आव थांसै आगै आगै aku ni mana आगै आगै आं बे आखाइजोंनो नोंखौ एसेबां बुंबाय आगै नों आंनि थाखायनो एसेबां खस्थ' मोनबाय आगै नों आंनि थाखायनो एथ' लेथ्रा बुस्थु जालाबायनांबाय आगै मानसिफोरजों बुजालाबायनांबाय आगै नोङो
aku nimada agai ai मोदाय भुत हामा न' सिङाव हाबनानै थाबाय थाखो नोंलाय बे दुब्लियाव थांनानै खोथिया फुनानै माइया गायनानै दोनजोब दे आया आं ओंखाम उखैदों मा आइलाय मा बियो नोंखौ आगोलनिफ्रायनो आयदा होननानै बुंबाय थादों मा होनबाय थादों नोंलाय सोर खोन्थाया नोंनोलाय आंखौ आइ होननोलाय आरो माबा थांनानै खोथिया फुनानै गायजोबबो दे गायजोबो आबाद खेबसे जागोन नोङो बिमा ओइ बिमा हा रावबो गैथ्रा नामालै न' गारनानै बबाव थांजोबखो हा सोरखौ गारज्रिख्रावलाबायखो सोरखौ नागिरलाबायखो प्रिया बबाव थांदों माइ गायनो थिनहरदां ओंखाम जाहोहरदोंना हराखै हा मा ओंखाम जालाबायनांगौ ओंखामखौनो संनो सोलाबलाङाखै आङो सायाव गथ'खौ ओंखाम जायालासिनो माइ गायनो थिनहरो माथो जाखो नोंहालाय मा जालायखो गथ'नि हारा बरा जाखै बिदि नोङो आयै मा राव जाखोहाय बियो मासिबा बे गथ'नि खोथा बुंबाथाय बिखा बिख्रि सिरिजोबथारो होमबा बेहा अननो रोंथारै जाखो नोंलाय मानो नोंसो अनग्राथार हा नोंहा फिसाखौ बावो ना मालायखौ बावो नोङो गावनि फिसाखौ बावनांगौ ना मानांगौ बिनि गियानाबा गैया नोंहा फिसासो बोरमा दारि लानानै नाय जम जम आंखौ बेबायदि दाहोन बाराद्राय बुंनाय जादों मा बारा बुंनो बिसि हाग्रानि फिसाखाय मोदोमाव नांसोगारथारो नोंहा मा बुंबाय थादों हो हागौबा नों बैखौ हो बिखौनो दाम होमारगुसलायलां होनायसाय नायनाय थानो आङो ओइ थां नोङो थां बेबायदि एफाबां मा बिनि इसेबां मा जादों बियो गादखौसो सिखामारगौना दामासनि सिखाफै नै सिखाफै नोमानि गालखाबखौ सिखाफै आंजों आंनि देहायाबो बारानिफ्राय बारा जालांदों फारसेथिं फिसा प्रियाखौ बिमाया बारानिफ्राय बारा सैया खालामो आं प्रियानो सैथो बाथ्राखौ खोन्थानांगोन नङाब्ला आंहा जोबोर गिदिर फाब जागोन प्रिया फिसा ओरै फैनायसाय मा जाखो बाबा नों लोमजानायखौ बारा मोनदों नामा मोनाखै आइ बेयाव जिरायलाय मा बाबा जेबो नङा आइ आं खिन्थानो ना खिन्थाया जाखो मा जाखो बाबा जेबो जायाखै आइ नोंखौ जोबोद समायना नुथारबाय आइ नों मुलि जादोंना जायाखै जाबाय आइ ओइ बिमा डाक्टार लायदोलै नों होनबानो जागोन नामा डाक्टारा ओरैनो फैयो थाखा गैया फैसा गैयानो मैया आं हाग्रानिफ्राय बिलाइ गांनै गांथाम खांनानै देग्लिनानै दोननाय दं बिनि बिदैखौनो सेबनानै लों आरो नै भुत बे मैगङा हानानै मोजाङै संनानै दोन आं दानो फैगोन मोनथिबाय मा मैगं गनायखो प्रिया फिसा ओरै फैलाय प्रिया फिसा आं नोंनि जोनोमगिरि बिफा नङा आइ नों मा बुंदों बाबा
नों आंनियावसो बिफा नोंनि अनगायै आंहा रावबो गैया आं नोंनो फंसे खोथा बुंलांनि प्रिया फिसा नों नैबेखौ ला बेखौ रावनोबो दा खिन्था बेयावनो नोंनि जोनोमगिरि बिमा बिफानि सिना दङ बेखौ नुब्लानो नोंनि जोनोमगिरि बिमा बिफाया नोंखौ सिनायो नों बे न'आव दाथा बे न'आव नोंहा आंगो होननो रावबो गैया नों नोंनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ नागिरनानै थाङाय बाबा Ayah, Murai! Macam ke? Macam tadi bisa ke? Murai! Murai! Murai, aku nak nanti tambah Murai! Murai! Papi! Papa! Murai! Aku lagi-lagi ini kan nanti tak berubah. Asyik kita jauh tanah siapa? Papi, aku tuh tidak ada di sana, Aku boleh ikut cabai dengan papi. Nengku tu ni nak terang. Hamali, beri kelam Hamali, mari, pergi. Hama, tu, pergi. Nani, neng थांदो आं बे गथ'खौ दिनै नागारथारा बे गथ'आ मा थांखो नालाय बाहाय खाना दोनदोंमोन आङो मोदाय सोमारमोन नामा बेलाय बे गथ'आ मोदाय मारसोमोन खोमाहाय मादै जेनि बहा थाङामोन माथो हारसिंसो हौवायानो अनाबा बिखौ हारसिं हारला बेरायनो मोजां मोनखागोनखा 7-8 बोसोर जालायलांबाय दासिमबो गथ' सासेखौनो जोनोम होनो हाया बियो बान्दिसो जागोन नामा बेलाय साख्रिमासोहाय बियो साख्रिमासो ओमफ्राय गामियाव ओंखारनाङा नोंखौ नुबाथाय लाब गैयि जायो थ'हाय Sebang lasi punangku, mana sebang duku aku. Jennifer, rotolai. Bego tu aja berengkam kuina pedeng. Bena engkam isi helai. Nang ni sir. Nang ni मा जायो nang नोंनि हिन्जाव nang बे नखरनि रुवाथि आं नोंनि रुवाथिबो नङा आं बेयाव मानो दङ
आं ओंखारनोनो लाजिनाय मोनबाय आं लाजि फोनांजायो आं नोंनि मा गोरोन्थि मावामोन गोरोन्थिया नोंनि नङा जेनेबा गासैबो गोरोन्थिया आंनिनो आंखौ इसोरा जोनोम होनानै जोबोद गोरोन्थि मावबाय आंथ' नोंनो आंनि थार अननायखौ होनो हायासै आरो आंनि जिउनि लोगोबो जानो हायासै बे गोरबोआ नोंनि थाखाय नङा बे जोनोमाव आंनि गोरबोआ आरोबाव सोरखौबासो हास्थायबाय थायो बिदिब्ला नों आंनो मानो सिगाङावनो खोन्थियासै माने एसेबो फोरमायासै नोङो जेनेबा आं फोरमायनो सानदोंमोन नाथाय नों आंनो एसेबो खाबुखौनो होआसै आं बे न'आव थाया आइयानो आंखौ बुथारनो नागिरखादोंमोन बेयावबो दावरावसो आइ आफायाबो गावसोरनि फसलनि हिन्जाव नांगौ होननायखाय आं बेखायनो सिरि सिरि थानांबाय जेखि जायाबानो जेने नों बे गथ'नो एसे ओंखाम आरे गथ'आ बबेयाव थांखो बे गथ'आ नोंनि मा जायो नों मानो एसेबां हाखादावरा जादों माबा मोनसे दंथारो नोंसोरनि गेजेराव जेनेबा नों सिन्था नों मा खोथा बुंदों जुदि नों आंखौ बिदि बुंबाय थायोबा आं बे न'खराव दसेबो थाला आरो नोंसोर आंखौ थैबाय होनना सानदों दिनैनिफ्राय
Mana kita fैदों nang बेवहाय? आंनि आइ आफाखौसो नागिरनानै फैदों। बेवहायलाय नोंनि सोलाय दं? नोंखौ नै नुगोन आं। बेनो आंनि आइ आफा। आंखौबो नाङा। आंनो मेथाइ लाबोदों नोङो? ओजा खाथियाव थां। आंनि आइखौ लानाङा। आंनि आइ आफाखौ लांफै। आंनि आइखौ लांना। आइखौ लाफिन। आंनि आइखौ लाफिन। आंनि आइखौ लाबो। नों बेफोरखौ बहानिफ्राय मोना? बेनो आंनि आइ आफाया। Aku bukan Daimary. Jadi aku sudah sudah pernah lagi. Ayo, ini aku kan pernah. Ayo. Ayo, aku bukan Daimary. Ang nagugana sa'yo patag. Aku muna yakiman. Ano din niya apa aku to kanyaman. Aku lang ko yung sana biya mabla lang ko yan. Aku Ay, aku din medyo gala sa pamnang la. Ang jabot ito menang may. Nakuman ba? Arang naraw ko menang la. Tudo tangin si. Ay, may bigo siya na naman. Kami ko lama ulit kung naman. Turang na si. ALAI. Rotolai ALAI. Nang आंनि फंसेबो बाथ्रा खोनासंनो गोसो गैला ना?
आं नोंसोर न'आव मानो थांनो हायासै आरो आइ आफाखौ मानो थिनहरनो हायासै नों एसेबो खोनासंला नामा हे गसाइ थारै आंखौ नों मानो बिदि जोनोम होखो आंनि खाफाल लिरनाया बिदिनो नामा जायनि खाफालाव जा लिरनाय दं बेथ' जाखागोनानो ना जों सानैजों मोजां मोनज्लायोमोन बे नंखौ नाथाय जों सानैजों मालाबाबो लोगो मोनलायासै बै इसोरनि गेलेनाय आं आंनि फिसाखौ मोनबाय आरो आंनो जेबो नांला बेनो आंनि थाखाय थोजासे नोंबो नोंनि हालोदावनो थादो आरो जोंखौबो जोंनि हालोदावनो थानो होदो आंनो आरो रावनिफ्रायबो जेबो नांला उनाव थांनोसै आब' रथ' नों बबाव थांनो नागिरदों आंनि खोथाखौ खोनासं आब' नोंसोर सानैनि मोजां मोननाया थारैनो इसोरनि सोरजिनाय आब' आं जुदि सिगाङावनो नोंसोरनि मोजां मोनलायनायखौ मिथिनायमोनब्ला आं गेजेराव माब्लाबाबो हाबामोन नों बुंब्ला मालाय मा जानो समाजनि नोजोरावथ' नोंसोर सानैजों बिसि फिसाय ना आं नोंसोर सानैनि गेजेराव माब्लाबाबो फैनो हानाय नङा बिदि जाया आब' आंहा बिदि जेबो नेरसोन गैया नोंसोरा सासे फिसा दङ आं नोंसोरनि गेजेराव माब्लाबाबो हाबनो हाया आलाय आलाय नों मोजां जाबाय आलाय नों मोजां जाबाय आगै आलाय मोजां जाबाय नों आंखौ निमाहा होदो बिनानाव बे नोंनि बियानि फिसा रानि बे नोंनि मामा आरो बे आबै माइनाव नों इसेबां देरबाय हे इसोर नों आंनि बिनानावखौ मोजां खालामबाय बिनि थाखाय नोंनिसिम रोजा रोजा साबायखर नों जुदि आंनि बिनानाव सायाव सिमां हरनाय दंमोनब्ला नों आंनि बिनानावखौ मानो खनसेबो खबर लानो फैयासै नोंनि थाखायनो दिनै आंनि बिनानाव फाग्लि जानांदोंमोन नोंनि थाखायनो दिनै आंनि बिनानावा लामा सामा जेराव मेराव थालाबायनानै दिनै गाज्रि गाज्रि बेसाद जानो गोनां जादों नोंसोर मानसि मोजां नङा मानसिनि सायाव माबायदि अननांगौ नोंसोरनाव जेबो गियान गैया नोंनि थाखायनो आं दिनै गावनि बिनानाव गंसेखौनो बेयाव गेजेरनि सिमां बुदोंमोन थां नोंसोरो नोंसिनि लामाजों थां जों जोंनि लामाजों थांगोन रथ' फिसा गासैबो गोरोन्थिया आंनिनो आंनि थाखायनो आंनि फिसालाया नोंसिनि न'आव फैनो हायाखै बिदि होननानै आं आंनि बिनानावखौ नोंनि हाबा जाखानाय फिसालानो हरनांगौ नामा नों थिगखौनो बुंदों फिसा नाथाय आंहा न'खराव जेबो सान्थि गैया आंनि फिसा हाबा जादोंबाबो बिहामजो फिसाखौ गावनि बिसि होननानै गनायना लायाखिसै फिसा नोंनि बिनानावनि थाखायनो नों जुदि गनायोब्ला नोंनि बिनानावखौ आं दाबो बिहामजो फिसा होननानै गनायना लागोन फिसा आगै आलायस्रि आगै आं गासिबो नोंनि आखायावसो हगारजोब्बाय नों जे खालामो बेनो जासिगोन आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया आब' थांदो आब' नोंखौ अरायना नेगासिनो दङ थांदो